हेल' लोगोफोर, Good evening to you all। लोगोफोर, थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' बे भिडिअनो जादों लोगोफोर, माने नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, जे आं मानि थाखाय भिडिअ बानायनाय जादों दिनै। स' दिनै जाहैबाय आं मोनसे माने इभिक्सननि बिसय माने बुंनो सानदों। मानो होननानै बुङोबा बेवहाय माने माखासे प्रब्लेमफोर जादों आरोना। माने प्रमद बर' आरो फेरेंगानि बेनारखौ मानो सावनांगौ गोनां जादों दिनै, माने इभिक्सननि थाखाय दिनै मानो बर'फ्रा माने दावराव खालामदों? नङा नङा खालामखागोन, नंगौना नङा? जेराव न' स' गैला थानो, माने बिसोरो बुंदों जाहैबाय, माने हारसा बांगालखौबा नायनो हायो, जोंखौबा मानो नायनो हाया बुंजाखागोन, नंगौना नङा? मानो होननानै बुङोबा जेराव हारसा बांगालफ्रानो माने न' लुनानै थागासिनो, जोंनि बर'आसो मानो बेफोरबायदि होखारजानांगौ, नंगौना नङा? थ' बेफोरबायदि जानानै फैयो आरोना साननाया बयनाबो। थ' जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जे बिथांमोननि बेनारखौ सावदों, माने बिथांमोननि पिक्सारखौ सावनाय जादों आरोना। माने रागजों जोंनि बर'फ्रा दुखु आरो खस्थ'नि गेजेरजों, माने रागनि गेजेरजों बेफोरबायदि खालामनांगौ गोनां जादों आरोना। माने आं बिथांमोनखौ बुङो, बिथां फेरेंगा सारमोनखौ बुङो, बिथां प्रमद बर'मोनखौ बुङो, माने बिथांमोना जे मोजाङै मोजां सोलिलां होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा नोंथांमोना बेफोरबायदि माने पाब्लिकजों बेफोरबायदि खालामजालायनाय माने खामानिखौ मावनो नाङा। मानो होननानै बुङोबा नोंथाङाबो बर', नोंथांनावबो बर'नि थै दं। नोंथाङा बर'जों बर' बुजिलायाबा सोर बुजिनो जोंखौ, नंगौना नङा? जों बर'फ्रा गावजों गाव बुजिलायाबा सोर बुजिनो जोंखौ? माने नाख्रेबनोल' नागिरो आरोना बेलेग हारिफ्रा जोंनि बर' हारिखौ। थ' बेखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। माने आं दिनै माने मानि थाखाय बेफोरबायदि बेनार सावलायनाय जादों, माने बेफोरबायदिनो माने बिथांमोननि पिक्सारखौ मानो सावलायनाय जादों? बिथांमोनाथ' एफा गिदिर गिदिर मानसि, बिथांमोननि बेनारखौ मानो सावनांगौ गोनां जागोन दिनै? नै बेफोरबायदि जाना फैदों आरोना। मानो होननानै बुङोबा दुखु नाङो, नंगौना नङा? जोंनि बर' हारिया बेफोरबायदि जायोबा, बेफोरबायदि गोदाव सोराव जानाङोबा दुखु नाङो आरोना। थ' आं बेखौनो बुंनो सानदोंमोन जे नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर लोगोफोर। मा होनबावनो, जोंनि बर'आव गावजों गाव बेफोरबायदिनो जोबनाय नंला नामा सानलायलाङो आरोना सम सम। थ' नोंथांमोना माबायदि मोनदों लोगोफोर? थ' कमेन्ट खालामहर लोगोफोर। थ' आस्ते आस्ते गासैखौबो मिथिलांगोन, नंगौना नङा? सैथोआ मा? थ' सैथोआ थाबैनो माने नुजाफैनाय बायदि आं सानो जे नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना। इलेकसनाव सोर देरहासार जायो, नंगौना नङा? जों नेनानै थानोसै। मानो होननानै बुङोबा सोरबा सासेखौबो जों बुंनो हाया बियो देरहागोन, नै बेफोरबायदिबो जों बुंनो हाया। मानो होननानै बुङोबा सोरबा सासेया जेनगोनबो बुंनो हाया। मानो होननानै बुङोबा थ' लोगोफोर, नोंथांमोना माने नेनानै थादो आरोना, माने इलेकसननि रिजाल्टफोरखौ। थ' आंबो नेनानै थागासिनो। थ' मा जायो, आंहा सिरिल' थानोसै आरोना। थ' नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ? स' कमेन्ट खालामहर लोगोफोर। नैबे बेनार सावनायनि बिसय नोंथांमोना मा सानदों? थ' सोरबाफोर गाज्रिबो मोननो हागौ, सोरबा मोजां मोननो हागौ, थेवबो आं भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। थ' thank you so much लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।